Hey guys, good evening गासिनिसिमबो गिबि-गिबियावनो आंनि YouTube चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय। So guys, एग्जामाथ' जोब्बाय आंना। एग्जाम जोबनानै दिनैसो व्लगिं स्टार्ट खालामलायबाय। नै गाइस नोंथांमोना नुगोन ओइयाव NS गंसे दोङो। बिखौ आं दा नोंथांमोननो देखायलांगोन। एग्जाम थानायखाय आङो गाइस भिडिअखौनो खालामखायाखैमोन। So दा दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। दिनैबो अखा हागासिनोमोन। 10 दिनसो जाबाय अखा हानाया इथिं नुगोन नै जोंनि रुम खाथियाव लामायानो दै लोमजोबना दोङो। दा जोङो रुमनिफ्राय ओंखारबाय। दिनै नोंथांमोननि सेराव लाना फैदो NS 200आव फुल सिस्टेम एग्जस्ट लगायनाय इयारनि थौ साउन्डआथ' डेन्जारखा। ओहो NS सलायनाय बादिखौनो मोना नायलाय गाइस एग्जस्टआ। ओहो नायखांजोबगोन मानसिफोरा बिदि साउन्ड सलायनांगौबा। अखाया हाबानो जाबाय। अखाया एसे गानायखाय जोङो रुमनिफ्राय ओंखारबोदों गाइस। एसे बेरायनोसैबो मोनासिगोन एसे मोनानि बार जाना फैनि। भिडिअबोथ' लाबोबाय थानाय जायाखै ओंखायनो लोगोनि NSखौ सलायनो लुबैनानै सलायबाय एग्जस्ट लगायनायखाय। नोंथांमोनाबो फोरमायहर डिउक 200 BS4आव जुदि एग्जस्ट लगायनायनि साउन्ड नांगौबा लगायगोन आङो। नै दा बरमा फ्लाइअभार। गारियाबो गोदान नैबे पिकआपआ बारायदो एसे बारायदो पिकआपआ। खाथियाव दाबा खोनासंनो हानाय नङा। आंनो दा नै हेलमेट गानदोंबाबो साउन्डखौ ओरैबादि लाउड खोनादो। Oh my God. बहुत स्मुथ आरो बाइकआबो BS6आ NS सलायनाय बादि मोनाखै इथिं साउन्डआ लाइक सुपार बाइक सलायनाय बादि मोनगासिनो आं दा गाइस। दा आङो बे बाइकनि अनारनियाव सोंदोंमोन माने एग्जस्ट लगायना थावा माबादि माइलेज होदो होनना। एग्जस्ट लगायबाथ' मिथिखायो नोंथांमोना जाय एग्जस्ट लगायनानै सलायफेरबाय। इमान अखा हालायबाय नैखिनियाव। बापरे बाप आंनि डिउकनि साउन्डखौ जेबोखौनो खोनायाखै। ट्राकफोरनिखौबो खोनायाखै नोखा खालि नै NS 200नि एयार एग्जस्टनिल' साउन्ड। आंबो 124 120 130 135 137 नांथ'ला आगोलाव ट्राक दोङो। जस बे हस मदखौ ओरैनो एग्जस्ट लगायनायदो ओरैबादि जस जाखाबाय आरो आङो। एग्जस्टनि प्राइसआ लादो नैबे एग्जस्टआ 4800 बिदिसो लादों आरोना। दा नै जोङो टिउ मोनफैबायानो। एक्सट्रिम मट'आव फाखोसे हाबना फैनि जेबोथ' प्लेन गैया नायनि। आङो माबाखौ लगायनो सानदोंमोन बेक सेडल बेखौ मोनोबाथाय लगायना थांगोन आं।
नैबे एग्जसा डिबि किलारबो गैयाना डिबि किलार थाबाथाय डिबि किलारखौ लगायनाबो सलायनो हागोन साउन्डआ होमबाना लासै ओंखारो पाउस गैया रे पाउस गैया एक्सट्रीम मोटो खुला है कि नहीं खुला है तो गाइस नै एक्सट्रीम मोटोआव दसे रेस्ट लाफैबाय जोङो माने एनएसखौ सार्भिसिं होयोनो दा सार्भिसिं होगासिनो बिथिं नै नोंथांमोना एक्सट्रीम मोटोआव 4000 सोनि एक्सन केमेरा नांगौबा मोनगोन नै माबादि जायोबा क्वालिटिखौ मोनथिला आङो बायफेरनो मोनाखै हेलमेटनि कालेक्सना इखिनिया दोङो इयाव दा फाखोसे हाबना थांबाय सार्भिसिंआबो जाबाय जों दा थांसै साबिखौ लाखाबाय ना आरो दखाना एसे फेदेरबावनायदों उनाव आरो रुम लाबावबा कालेक्सनफोरखौ मोजां मोजां मोनबावगोन एग्जस्टफोरा दोङोआनो इनि गेल दादा जाओ दादा दे गुड नाइट तो गाइस नै जोंना बेयाव मोनाबायानो थांनोसै टाइमाव सार्भिसिं होखांनानै थांनोसै टाइमाव बेखौ दिहुनना होबाय लगायखांबाय आङो टटेल लादों 3500 बुङो बिसोरो एसे खमाव मिलायना हरो दे गाइस एक्सट्रीम मोटोआव itu na pisor tuh deh apa deh hawa gayana आंना बाइकआ माने थाव सोनाबाय नि तो लगायनायावनो फिटिं खालामनायावनो 8तासो जाबाय दा बै खनसे राइडआव थांनायावनो लगायलांनो नागिरदोंमोन आं गाइस ओमफ्रायथ' मोनदिया दिनै फैनानै इ सार्भिसिं होगोन होननायखाय आंबो फैफाबायदो इयाव सोंनायाव दङ होननायखाय लगायबाय आङो थावनि दामखौ नुबानो गिनाय जाबाय माने दिनैबा बेसेबां जाना दङ दिनै दाम बारायबाय थायो 111 थाखा नामा आं एसे बाइकखौ देखायना होनि नोंथांमोननो माबादि नुखो आंनि बाइकखौ इयाव लाइटआ एसे स्रां स्रां नै इथिं टावां थांनायाव माने नैयाव नटा गना दंमोन इखौबो फिटिं खालामफिनबाय आङो एसे इयावनो टाइम लादो दासो दा नेक्स्ट राइड मायाव थांनाय जायो नोंथांमोनाबो फोरमायहर मायाव थांनांगौ गाइस राइडनि प्लेनथ' लानो सानगासिनो मा जायो एग्जामबो बायबाय बायनायाथ' बाट प्रेक्टिकेल एग्जाम आंना बायथ'वाखै थेवबो मेनेज खालामनांगोन माबा मोनसे नङा माबा मोनसे नै साननैसोआव आङो बावखुंग्रि थांनो सानगासिनो गाइस माला थांनाय जायो 13 नङाबा 14 बे साननैयाव आरो नोंथांमोना लोगो हमनो सोरबाफोर गोसो दंब्ला इन्स्टायाव डिबि ब्लगाव मेसेज खालामहरबानो जाबाय बाइकखौ सालायनानै दा एसे कम्फर्टसिन मोनदों आङो नङाबाथाय क्रेश गार्डखौल' लगायनाय जादोंमोन ना होमबाना बाइकनि उजना माने सिगांथिंल' बांसिन जायो उनथिंनि बेक सेडेलखिनिखौ लगायनानै उजना उनथिंबो खमान सिगांथिंबो क्रेश गार्डजों एखे उजन जाहैबायना दा मजा बाइकनि ग्राफिक्सखौबो आङो दा चेन्ज खालामनो गोसो जागासिनो नायनोसै गाइस नैबे जि दा ग्राफिक्स दङ बेयो गुगाजुबाय माने बेफोरबादि मोनायाव ट्राकफोरखौ गिनांगोलै साइडखौनो एगारनो नागिरा आरो ओरैबादि जिङाव थाङो बाइकफोरखौथ' नायसनथारानो ट्राक ड्राइभारफोरा बरमाया बन्द जाजोब्बायानो इयाव जोङो एसे बाजार खालामना लानि रुमाव दा जाहैनोबो हरनि ओंखाम मा लाना फैनो कार लाबोलायदो नामा कारजों थांनाय द' सोर सोरनिसै आङो
थ' फाइनेलि रुम मोनफैबाय दा संनांगौ जानांगौ उन्दुनांगौ खामानिया आंना बेनो अखा बोथोरदो गारिखौबो सुवाखै बहुद लेथ्रा जाना दोङो स' गाइस दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामदो आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन बाय बाय अल लाभ इउ अल गाइस